Mau ani foto aku udah kan. Mau ani foto aku udah kan. गंसे गंनै गंथाम गंब्रै गंबा सय 7 8 9टा मिथिखाबाय जानांगौ इलेक्शना जोबना थांबाय बा बिसायख'थिया जोबना थांबाय क'क्राझार दरं उदालगुरि बे बर'फोरनि केन्डिडेट दङ दा बेहाय मोननै हान्जानि गेजेराव गोबां दाङाबाजि जाना थांबाय आरो माखासेफोरा जोखोमबो जाबाय आरो माखासेफोरा बुजाबायबो आरो माखासेफोरनि गारिया सिफायजाबाय आरो माखासेफोरनि न'फोरा अन्थाइजों खुबैजाबाय दा बेनि गेजेराव जोंहा माखासे आफाद गौथुमफोर दङ सोरबा आफादा आमुखौ हेफाजाब खालामदों आरो बेलेग आफादा बेलेग बेलेग पार्टिखौ हेफाजाब खालामदों दा बेनि गेजेराव एबसुआ बिजेपि हान्जाखौ दरं उदालगुरियाव सापर्ट खालामदों आरो लोगोसे नैबे क'क्राझाराव इउपिपिएलखौ सापर्ट खालामदों आरो हाग्रामाया बुङो एबसुआ गावसोरखौ सापर्ट खालामदों दा बेयाव मोनसे सैथो नोंथां बायदिबा बेथ' थोंजोङै नायोबा आबसुआ जाथिनि खामानि मावनो माखासे खामानि दं दा बिपिएफनि माखासे मावबोनाय खामानिखौ मोजां मोननानै हयथ' दिपेन बर'आ रायजो राजाफोरखौ मरेल सापर्ट होदोंबो जानो हागौ आरो लोगोसे दानि जाय गोहो खुंथायाव दं बिटिसि बिटिआरनि गोहो खुंथाया जाहैबाय प्रमद आरो आसामनि खुंथायाव हेमन्त बिश्व शर्मा ससियेल मिडियाजों बा निउसजों दिपेन बर'आ बुंनाया माखासे खामानि मावनो थाखाय ससियेल मिडियायाव बुंनो गोनां बायध'था जायो दा बे बायध'थायाव ससियेल मिडियाजों सापर्ट खालायनानै जाथिनि खामानि मावनो हागोन बिपिएफ पार्टिखौ नुनानै हयथ' आबसुनि दिपेन बर' सारा बा आबसुनि बिथांमोना हयथ' बिपिएफनि माखासे मावबोनाय खामानिखौ मोजां मोननानै रायजो राजाफोरखौ नांगोलावनो भट होनो थोनदोंबा बे जोंनि बर' हारिनि थाखाय जथेस्थ' देरहासारनाय आरो दा जुदि होनो होदोंबा माबायदि इउपिपिएलनो होनो होदोंबाथ' बुंनांगोन बिथांमोना रोखायै दानि गोहो खुंथायनो सापर्ट होदों दा माखासे रायजो राजाफ्रा जाय सरकार थाया मानो माखासे हारिनि थाखाय बाथ्रा बुंनांगौआ गासैबो बर'नि जेंनानि माखासे बुंनांगौ बाथ्राफ्रा फरायसा आफादनि सायावनो सोरबा उन्दै गेदेर जाथिया माने आसा खालामना थायो दा सोरबा जों नुदों सोरबा बिजेपियानो जा सोरबा कंग्रेसआनो जा जिखुनु जाया जाय गोहो खुंथायाव फैयो बिथांमोना बुंनायखिनि खामानिखौ मावजोबनो हाखाया दा बे हाखायै माखासे बिथांमोननि खामानि मावनायफोर हायैनि आरो हानायनि आरो माखासे मावबावनांगौ खामानिफोरखौ मावनो थाखाय दिल्ली सरकार गुवाहाटी सरकार जेरै जोंथ' सानो माखासे सेन्ट्रेल माने सरकाराव बिजेपियानो थाथों नाथाय आन्चलिक दला जोंनि माखासे गोहो खुंथायाव थानाय गेदेरमा दैदेनगिरिफोरनि सोरबा इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफ्रा मावनो हायोबा आन्चलिक दलानो स्ट्रङै थांनांगौ सोरबा बिपिएफबाबो सोरबा इउपिपिएलबाबो नाथाय सोरखौबा लोगो लाफानानै जुदि आन्चलिक दलाव जुदि लोगो लोब्बा जानानै जुदि थायोबा बेयाव एसे बेले बेजे जायो आरो थाङै थुङै सिगांनि बायदि थोंजोङै नब कुमारनि पार्टी जोंहा बिन्टा डेका बिथाङा जेराथ' नोंथां बायदिबा मानोना बेयो 10 बोसोर बेलेगानो नब कुमार सोरेन देरहाखानाय आरो बिदिनो सोलिगासिनो दंखायोमोन सिगांफ्राबो जोंनि बर'फोरनि गेजेराव गावजों गाव इलेक्शन गेलेलायो दांलायो बुलायो न' खुबैलायो दा थाङै थुङै बिसोरसो देरहागोन बायदि मोनदों नामा नोंथां ओरैनोथ' सोरबा निर्दली सोरबा कंग्रेस सोरबा गुबुन गुबुन पार्टिया क'क्राझार समस्तियाव गेलेदों बर'नि भटफ्रा न'खरसेयावनो फिसाला गेदेरा सोरजोंबा फिसाला उन्दैया सोरजोंबा बिफाया सोरजोंबा बिमाया सोरजोंबा आरो सोरबा सोरबा आरो बर'फोरनि माबाखौ गावजों गाव नांनायखौ मेगन सानानै बे हारसाफोरनो होग्रा दङ बर' मानसियानो माने मा जाहैबाय दा बिदा फंबायनो गावजों गाव सिलायलायोबा आं फंबायनोबो होला बिदानोबो होला सोर नुबा ओरैनो आं लटारियाव देरहाहोनोसै नैबेबायदि सोरबा सोरबा माने जादों आरो दा मा सानो नोंथाङा बे देरहाबावगोन नामा नब कुमारनि पार्टिया दाथ' माखासे खौसेथि गैया माखासे रायजो राजाफोरनि खोथाखौ नायोबा देरहानाय नङा नामा नैबेखौ आरो रायजो राजाफ्रा जोबोद माने माखासे मावबोनाय खामानिखौ जेरैबायदि बिपिएफ हान्जाया स्ट्रङै मावबोदों आरो बिपिएफ हान्जानि माखासे जाय गेदेरमाया
प्रमद बर'आबो सासे बर'नि दैदेनगिरि गावनि सोरबा MLA सोरबा MCLA खौ बियो स्ट्रङै बुङोबा सोरबा MCLA आबो फांफुं खालायनो हाया सोरबा MLA आबो फांफुं खालायनो हाया बै समाव हाग्रामा महिलारिया स्ट्रङै गावनि पार्टिखौ खामानि मावनो थाखाय स्ट्रं माखासे आसि थुनानै दोनबोदोंमोन बेबायदियाव BPF हानजाखौ दिनै रायजो राजाफ्रा नांफिनगौ जानानै फैनायखौ जों नुदों आरो नाथाय थेवब्लाबो बिनि समावबाबो नब कुमारा देरहागासिनो दंमोन ओमफ्राय बिदिनो सिगांबो बुंदोंमोन एबारबो इसिनि देरहागोन जोंनि बर'नि देरहागोन होनना बुंदोंमोन नाथाय थाङै थुङै नबासो देरहाबोदों 10 बोसोराव माखासे रायजो राजाफ्रा नुबाय MP फान्डनि माखासे खामानिफोरखौ जेबोखौनो मावाखै गाव हारसिं जाजोबदों आरो गाव मोनसे हारिफोरखौ माने दाङाबाजि खालायनायाव बियो बेफोरजों माखासे एकदम हारिखौ बायफ्ले होजोबदों आरो दा दिनैनि समाव रायजो राजाफ्रा जोंनि हारिल' नङा गुबुन हारियाबो बुजिबाय आरो दा नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ जाय बिथांमोना सोरखौ देरहागोन सानदों नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव खोन्थाबानो जाबाय BPF देरहागोन ना BPL देरहागोन ना नब कुमारनि पार्टी GSP नि बिनिता डेकिया देरहागोन बिथांमोननि सायाव नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव खोन्थाबानो जाबाय आरो बबे मोनसे पार्टिया देरहाबाथाय जोंनि क'क्राझार लकसभा बिसायख'थि जायबा थांबाय बे बियाबाव सोर सासे पार्टीनि मानसिया मोजाङै खामानि मावनो हागोन बेखौ नैबे खोन्थाहरबानो जाबाय नोंथाङा मा सानो सोर सासे पार्टिया देरहाबाथाय मोजां खामानि मावनो हागोन दाथ' जिखुनु जाया जयन्त बसुमतारिया देरहायोबा माखासे सोलोंनांगौ खोथा थायो जाय मानसिया मेट्रिक पास जानानै कलेजाव थाङोबा एसे गोनो गोथो जायो नङा होमबा दा माखासे BPF हानजानि जाय खाम्फा सारा जुदि देरहायोबा खामानि मावनो थाखाय बेनो सहस जागोन आरो बेखौ आं सानो नोंथां बायदिबा नोंथाङा खोनाखाबाय जानांगौ गोजोन्थों अखाबा हाबाय नङाबा एसे गोलावबानो बागौमोन गुवाहाटियाव थांफिनसिगोन माखासे थागोन आरो बेहाय बै न' लुनायाव मा खालामनो मानसि थायाबा सोरबा हाखौ नारलाबा थायो बेनि थाखाय थानो गोनां जासिगोन आरो जाबावगोनलै अखा साबावबाय नङाबा क्लियार जायाखै क'क्राझार समस्थियाव BPF UPPL गावजों गाव दावराव दावसि जोंनानै न'आनो आद्रास जाबाय जि सान्दुं गोसामोन सानाव लुनो हायासै दा उफाय गैया नै ट्रिपाल खोंनो गोनां जाबाय नाथाय दा मोनायाव संजानो थाखाय दोबसि दरला गासिबो बे दोबसि ओंखाम संग्रा नैबे सियार दै लोंग्रा बियो थिं खोबनो हायैखाय दा ट्रिपालखौनो खोंबाय नै जोबोद सान्दुं गोसामोन ना दहाय दाना हास्लाबाखै नै लाबोजोबखाबाय जोंनिया बे हाफोरावनो टाइमखौ खाथायबायलै मा खालामबावनो आरो गुवाहाटियाव थानाय XNDP-फ्रा बे हाफोरनि खामानियावनो टाइमफोरखौ ओरै मालाबा ओरै थांनाय ओरै फैनाय हानि खामानियावनो जोंना टाइमा थाङो मा खालामनो गुवाहाटियाव थानाय XNDP-फ्रा बे हाजोंनो गेलेनो गोनां जायो बे गुवाहाटियाव थानाय XNDP-आ लाखिना दोनदोंमोन बे हाखौ नै आमिनगाव अखा हानायखाय नैबे हाबना दंजोबो आरो दाहाय नै अखा हानायखाय हाबफैजोब्बाय मोनायाव लागायनो जेनेरेटरबो लाबोखाबाय नै जेनेरेटर बग्रा बैयो थसब दै दोननो लाइन गैया नालाय बेयावनो थाग्राफोरखौ जेनेरेटर लगायनानै दोनसिगोन आरो थाइजौ खाजि ना गरमाव गोगोम नै गासिनो दं सानावथ' बारा मोजां मावनो हायासै ओरैबादि गरम दासो नै बेरा खागासिनो दं बोथोरा जुदि एसे सान्दुं खम मोनबा दहायनो क्लियार जासिगौमोन आरो ओरैबादि सान्दुं गोसा गरमनि थाखाय औवा सिं थानो गोनां जादों ओइनो लोगोफ्रा औवा सिं सोरबाया ओइ वालनि माबायाव सायख्लुमाव जिरायनानै दं ओरैबादि गरम बाप औवा साया सिंखायसो एसे औवा सिङाव जिरायनानै एसे हां मोनदों बेरा खाहांदों नै दसे उनाव क्लियार जागोन बियो बिराद सम लाबाय माथो दिनै न' मोनसेयानो
न'आबो गोलावथार नालाय आरो सान्दुंआबो ओरैबायदि सान्दुं गोसा बा बे जोंनि आरो बे हाया बिराद दिनै गरमथारना लायराया गाबदोंसो नामा बोरै जाखो गाबनाङालै जों दंना जों ओरैसो माने गारियाव जिरायना ओरैसो बेमालि खालामलायो नालाय एबा बे दुब्लिखौ ओरैनो बुंलाबायो माथोखौनो बिदिबो गेलेजाया मास लंगरावल' बदना मोनो मा ना जानो Masaya mau ikan juga sudah sudah. Aku satu lagi dulu. Kenapa lah? Olha, suka untuk adiwas ini. Ilai.